नैबे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जेरैखि जाया बिथाङा डिउटिखौ खालामनो मोना आरो बे इउनिभार्सिटियाव थानो मोनैनि थाखाय जोङो बे सिन्थाधारायाव खालामदों आरो बे इउनिभार्सिटिनिफ्राय जेरैखि जाया बे दिनै इउनिभार्सिटियाव जुदि अफिस खालामबाय थायोब्लाबो बे दिनै क्वार्टाराव थायोब्लाबो जों दिनै बिथांखौ जेरैखि जाया बे इउनिभार्सिटिनिफ्राय गेटनि बाहेरायाव दोननो थाखाय जों सिन्था खालामदों। जोङो बिनि साख्रिया बेसेबां गोबाव दङ गैया बेजों बाथ्रा गैया, नाथाय नैबे खुब खम समनि गेजेरावनो लाइस्राम लाटु सिंहखौ जुदि बोखाराब्ला जोङो 11 अक्ट'नि उनाव जुदि 11 अक्ट'सिमाव जुदि बोखाराब्ला जोङो बिनि उनाव बिथाङा जुदि अफिसाव जुदि जिरायनानै थायोब्ला बे बिथांखौ लाइस्राम लाटु सिंहखौ जोङो बे अफिसनिफ्रायनो नारन हरगोन आरो जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटि गेटखौ जोङो गेटसिमाव जोङो आउट खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसिनि हेंथायै गोलाव सम खुद्रिसारबाय, आन्दलन खालामबोबाय, नाथाय दिनैसिमहालागै बिनि फिथाइखौ जोङो थायनायखौ नुवाखै आरो बेनि गेजेरजोंनो जोङो फोरमायनो सानदों। दिनै गोलाव सम आन्दलन खालामसेयावबो दिनैसिमहालागै जे बड'लेण्ड इउनिभार्सिटि भिसि जोङो बुंदों बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटि डेभेलपनि दिनै रांखौ जाख'नाय आरो बिथाङा दिनै जोंनि कलेजनि फरायसालिमाफोरनि जे रिजाल्टखौ थिग समाव होनो हायाखै आरो दिनै टेक्सटबुकखौबो थिग समाव होनो हायैनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफ्राव फरायहैनो थाखाय दिनै गोबां आन्दायनो गोनां जादों। दा बै बाथ्राफोरखौ लानानै जोङो आसामनिनो गभर्नर, आसामनिनो चिफ मिनिस्टार, बिटिआरनि CM बिथांमोननो जोङो जानायदों, नाथाय दिनैसिमहालागै गोलाव समसिमहालागै आन्दलन खालामब्लाबो दिनै जोंनि आन्दलननि जे फिथाइखौ जोङो नुनो मोनाखै। नाथाय बे फिथाइखौ जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंगोन। दिनै फिन जोङो थांनाय 6 अक्ट'निफ्राय जोङो 11 अक्ट'सिम जोङो धर्ना सिरियालि जोङो धर्ना लादों आरो बिनि गेजेरजों बे समनि गेजेरावबो जुदि भिसि लाइस्राम लाटु सिंहखौ जुदि बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखाराबा जोङो बे अक्ट' जोबखांनायनि उनाव जोंनि थांखि बायदियै जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि लाइस्राम लाटु सिंहखौ बे कलेजनिफ्राय बोखारनानैबाबो जेरैखि जाया नाथुरहरनो थाखाय जोङो थांखि लादों। मानोना नैबे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि आन्दलन खालामनानै मोननाय जे इउनिभार्सिटि, जे मुंख्लं बिथांमोननि बिहोमानि गेजेरजों मोननाय बे इउनिभार्सिटिखौ जोङो जेरैखि जाया मोजां खालामनांगौनि थाखाय बे मोनसे गोथार इउनिभार्सिटि आरो बेवहाय मोजां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफ्रा मोजां डिग्रि लानांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो सिन्था खालामो। बेनिखायनो बेबादि दुर्निथिजों जड़ित थानाय आरो जाय लाइस्राम लाटु सिंहआ आसामनि CMनि बिजनेस टिमजों दिनै एरेस्ट जानाय सासे भिसि, दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आसामनि गभर्नर, आसामनि चिफ मिनिस्टार, बिटिआरनि CM बिथांमोननिसिम जोङो बुंगोन आरो दिनै दाबि खालामगोन जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि लाइस्राम लाटु सिंहखौ बोखारनांगौनि थाखाय नैबे 11 अक्ट'सिमनि गेजेराव जेरैखि जाया बोखारनांगौनि थाखाय जों बिथांमोनखौ जोङो दाबि खालामदों आरो जुदि बिथांखौ नैबे अक्ट'सिमहालागै जुदि बोखाराब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला एबसु आरो दिनै बिटिआरनि जोंनि जिल्ला एबसुनि गेजेरजों जोङो बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जेरैखि जाया बिथाङा डिउटिखौ खालामनो मोना आरो बे इउनिभार्सिटियाव थानो मोनैनि थाखाय जोङो बे सिन्थाधारायाव खालामदों आरो बे इउनिभार्सिटिनिफ्राय जेरैखि जाया बे दिनै इउनिभार्सिटियाव जुदि अफिस खालामबाय थायोब्लाबो बे दिनै क्वार्टाराव थायोब्लाबो जों दिनै बिथांखौ जेरैखि जाया बे इउनिभार्सिटिनिफ्राय गेटनि बाहेरायाव दोननो थाखाय जों सिन्था खालामदों। बेनिखायनो समाय थानायावनो दिनैसिमहालागै जोङो धर्ना खालामदों, 11 अक्ट'सिम जोङो धर्ना खालामगोन। बेनिखायनो दिनै आसाम सरकार, आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिआरनि CM बिथांमोनखौ जोङो दायथ' लाजानो लुबैदों। जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि आरो बिथांनि जि दादागिरि जोङो बेखौ मालाबाबो सैज' खालामनो हाया। बिथांखौ जेरैखि जाया बे इउनिभार्सिटिनिफ्राय आउट खालामनांगौ। Quiero
जोङो बे बाथ्राखौ जोङो मिथिगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांनि जि दुर्निथिखौ लानानै गोलाव सम जोङो आन्दलन खालामबोबाय आरो आन्दलन खालामबोयै गोलाव जाबोबाय नाथाय दिनैसिमबो बे लाइस्राम लादु सिंखौ बे इउनिभारसिटिनिफ्राय बोखाराखै आरो जोङो मिथिगौ बिनि कर्मकर्ताया समसिमा बारा गोबाव गैला बिथांनि साख्रिया बारा गोबाव गैला होननानै जोङो मिथिगौ नाथाय जोङो बिनि साख्रिया बेसेबां गोबाव दङ गैया बेजों बाथ्रा गैया नाथाय नैबे खुब खम समनि गेजेरावनो लाइस्राम लादु सिंखौ जुदि बोखाराब्ला जोङो 11 अक्ट'नि उनाव जुदि 11 अक्ट'सिमाव जुदि बोखाराब्ला जोङो बिनि उनाव बिथाङा जुदि अफिसाव जुदि जिरायनानै थायोब्ला बे बिथांखौ लाइस्राम लादु सिंखौ जोङो बे अफिसनिफ्रायनो नारन हरगोन आरो जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभारसिटि गेटसिमाव जोङो आउट खालामनो थाखाय जोङो थांखि लादों बेखायनो सम थानायावनो जोंनि आसामनि गभर्नर चिफ मिनिस्टार आरो जोंनि बिटिआरनि CM बिथांमोनखौ जोङो दायथ' लानानै बे खामानिखौ मावजानो दिनै लुबैनाय दङ बेनिखायनो जोङो खुथार खावलायगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जेरैखि जाया जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भबिष्यतनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसि थुयै बे बाथ्राफोरखौ बुंबोबाय थानाय जादों नाथाय बे बाथ्राखौ बुंसेयावबो दिनै खोमा बेंगा बादि दिनै बिथांमोनहा दिनै खोमाखौ मुथेनानै दङ बेनिखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंगोन सम थानायावनो जुदि बे खामानिखौ मावाब्ला खिन्थु बिनि परिनामा हयथ' सरकाराबो भुगि बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सेन्स मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सेन्स मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सेन्स मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सेन्स मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन